थांनाय समबारखालि हराव आंनि दखानाव सिखाव हाबदोंमोन। दा बै सिखावखौ आङो आंनि दखानाव थानाय सीसी केमेरानि हेफाजाबजों बे सिखावखौ जोङो नागिरनानै मोननो हादों। बे नागिरनानै मोननायनि उनाव दा बिथांमोनखौ आयेनारि साजा होनो थाखाय आङो नैबे डिमाकुसि थानायाव आङो एफआइआर होनो फैबाय। जों नुबाय दायो बे सिखाव जानाय जाथायखौ लानानै गोबां माने सिं दुंहाव थासारिया सोमजिगासिनो दङ। बे मानि थाखाय? नंगौ, आंनि दखानाव थांनाय समबाराव जादों। बिनि आगोलावबो जोंनि बे साखाथियावनो थानाय सासे बर' लाइमोन, बिथांनि दखानाबो मबाइलनि माबामोन, रिपेयारिं सेन्टार। बिथांनि दखानावबो हाबनानै सिखाव खालामदों। बिनि आगोलावबो मोनसे आरो मबाइल दखानावनो हाबबावनानै सिखाव खालामदों। बेहाय गोबां बुस्थु बिथांमोननिफ्रायबो लांदों। दा बेबायदि सानफा एफा सिखावनि अनजिमाया बांबाय थानायनि थाखाय बयबो रायजो राजाफोरा दुंहाव थासारि जाना दंखायो। सिखाव मोनबानो जेन बेखौ जानानैसो फोजोबगोन, बेबायदि जानायनि थाखाय मोनसे गासै रायजो राजायानो मोनसे एलार्ट मुडआव दङ। सिखाव मोनबानो जेन बेखौ नांगौ रोखोमै खासथि होनानै मोनसे आयेनारि साजा होगोन होननानै मोनसे थिरांथा लाना दंजोबो आरो गासैबो। सिखावखौ नोंथांमोना जिहेतु माने बे माबायदि हमनो हाखो? सिखावखौ जों हमनो हानायनि मेन कारना जाहैबाय जों सीसी फुटेज, बिथांमोनखौ सीसी फुटेजाव माबानो हादों। नाथाय सिखावा खिन्थु जोंनि लकेलनि मानसि नङामोन। बिथाङा जाहैबाय धुबुरीनिफ्राय बेहाय लेबार खामानि मावनो थाफैनाय। बे माबायाव जोङो बेखौ सिनायनो हायाखैमोन। खिन्थु सीसी फुटेजखौ जोङो बहुद सालि जारि नायनानै बेखौ जोङो हमनो हादों आरो। बेहाय खिन्थु बे आं हारसिंनि बाथ्रा नङा, बेहाय डिमाकुसि ओनसोलनि गासै मेलेमजिबि प्लास आरो जोंनि लोगो लेवा प्लास जोंनि चेम्बार अफ कमार्सनि बिथांमोना सहाय खालामनानै बिथांमोनानो जेनेबा बे सिखावखौ हमनो थाखाय हाबाय आरो। बेनिफ्राय दायो बे जाथायाबो डिमाकुसि जिहेतु बुलायलायनाय जाबाय, माबायदि आबसुखौ बेहाय माने जुरित दं होननानै माबायदि? बेथ' आबसुनि बाथ्रा फैनोनो नाङा। आबसुआ बेहाय जेबो लोब्बा गैया। दा बेहाय गासै रायजो राजायानो बेखौ हमनानै लाना फैबाय सिखाव महरै गनायथि मोननायखाय। बेनिफ्राय बै मेन सिखावा बियो खिन्थु जोंनि लकेलनि नङामोन, बियो बाहेरनि। बेनिफ्राय बेहाय बिखौ सापर्ट खालामग्रा प्लास बिखौ लामा दिन्थिग्रा जोंनि लकेलनिनो सासे सिखाव मोनहादों। बिथांनि कमेन्ट्सनिफ्राय जोङो बेखौ मोनथिना मोन्दों। बिथाङा जोङो सोंलु फिननाय खालामनायाव बिथाङा बेखौ सिनायोना सिनाया होनना बुंनायाव, सिनायो मानो सिनाया जानो, गावनि लोगोखौलाय सिनायखागोन। बेबायदि माबानायाव बिनि नामा माबा दिप सरकार होननानै मिथिना मोन्दों आरो दासिम। बेनिफ्राय दिप सरकारा बे लकेलनि नामा? औ, लकेलनि। बियो 1 नं डिमाकुसिनि बासिन्दा आरो बियो थारमाने ओरैबायदि बिथांमोननि कमेन्ट्सनिफ्राय जों मिथिनाय बायदिब्ला बियो गाइड होग्रा आरो। बेथ' जेनेबा मेन सिखावा बियो धुबुरीनिसो नालाय, बियो बे जायगानि बबेथिं हाबबा बबेथिं ओंखारो बिनि जेबो उद्दिस बिथाङा गैया। खिन्थु बै जिथु लकेल सिखाव, लकेल मानसि, बियो लामा दिन्थिनानै बेखौ होदों आरो। सिखावखौ जिहेतु रायजोफ्रा बा नोंथांमोना लाना फैबाय, माबायदि बुलायनाय जाखो? बेयाव सिखावनि थासारिया बेहाय बारा जाबाय थानायखाय गासै रायजो राजायानो मोनसे जोबोद खम माबायाव रागा जोंनानै दंखायो। बे हिसाबै गासै रायजो राजायानो सिखावखौ मोनहाबाय होनना बुंनायलाय गासैबो लोब लोब ओंखारबोबाय। आरो बै समाव हरनि प्राय 8:30 बाजियाव सिखावखौ सिनायथि मोननो हादों। बै समाव गासैबो दखान पहरफोरा बन्द' जाजोबनायलाय बयबो फ्रि जानानै सिखावखौ मोन्दों होननायखायलाय रायजो राजाजों लोगोसे दखानिफोराबो नायनो थांबाय। बेयावनो रायजो राजाफोरा जाय जि हागो साजाखौ होदों आरो। बेयाव खिन्थु माने डिमाकुसि आनसलिक आबसु अफिसाव लांनानै बुनाय जादों, आनसलिकनि मानसिफ्रा बुदों होननानै बुंदों। बेथ' टटेलि नंखाय। बेयो जेब्लाबो जायाखै। बेहाय गासै रायजोफोरानो बेहाय माबानानै बेखौ सिखावखौ बुनाय जादों। बेहाय सोरबा आबसुनि सेंग्राफोरा बा गथ'फोरा बुदों, बेयो टटेलि नंखाय।